सासे 19 बोसोर बैसो आरो 56 बोसोर बैसोनि गेजेराव एंगेजमेंट जानाया समाजारि बिजोङाव बयखौबो खामहोदों। थारैनो सोमोनांथाव, नोंथाङाबो गोमोगोन। थारैनो मोजां मोननाया खाना, बे रावा फोरमान जाना नुजाथिदों बे समाव। हाबा लानो थाखाय हौवासाफोरा गावनिख्रुइ एसे उन्दैसिन हिन्जावखौ नागिरो, नाथाय बेयाव नोंथांमोना एसे आलादा नुनो मोनगोन। सासे उन्दै बैसोनि हौवासा गथ'आ सासे बिमा समान जानाय आइजोखौ जुलि खालामनो नागिरदों। बेनि थाखाय एंगेजमेन्टबो खालामबाय आरो बियो समाजारि बिजोङावल' नङा, बुहुमावनो बयखौबो सोमोनांहोदों। सासे बिमा जानाय बैसोनि आइजोआ 19 बोसोर बैसोनि हौवासा गथ'जों एंगेजमेन्ट जादों। हिन्जावा 56 बोसोर आरो हौवाया 19 बोसोर। साननानै नायोब्ला बिमा फिसानि सोमोन्दो बादि बेबायदि सोमोनांथाव जाथायानो जादों थाइलेण्डआव। हौवासानि मुङा उतिसाई सानत्रास, हिन्जावसानि मुङा जानला नामुंराक। मिथिनाय बादिब्ला बिसोर सानैनि मोजां मोनलायनाया 10 बोसोरसो जाबाय। 19 बोसोर बैसोनि उतिसाई सानत्रासआ 10 बोसोर सिगां जानला नामुंराकनि न'आव गेलेनो फैयोमोन आरो बेबायदिनो बायदि हाबा मावनायफोरावबो हेफाजाब होफैयोमोन आरो बेबायदिनो लासै लासै गोरोबलायनानै सानैजों मोजां मोनलायो। बेबायदिनो दिनैनि दिनाव सानैजों हाबा जानो थाखाय थिरांथा लाबाय। गोबां सुबुङा बेखौ नुनानै गोबां सोंखारिनाय बायदि बाथ्रा बुंदोंब्लाबो सानैनि रादाय खानाय थिरांथा लानायखौ सिफायनो हायासै। बाजाज कम्पानीनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। अदालगुरि जिल्ला रौतायाव थानाय ब्रह्म अट'मबाइल्स बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो खालि फुजानि दामाका स्पेशेल अफार। खेबसेनो रां होना बायथारनायजों लोगोसे बेयाव फाइनान्सनि सुबिदाखौबो लानो हागोन। खोब खम बेसेनाव एबा 15,000 डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा बाजाज कम्पानीनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकखौ लानो हागोन। गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया। बाइकजों लोगोसेनो फुजानि गोबांथार गिफ्टबो मोननो हागोन। गिफ्टआव थागोन हेलमेट गंसे, 3 लिटार पेट्रल आरो मोनसे गोसो बोगथाबनो हानाय अनथोब। बे स्पेशेल अफारा 24 अक्ट'बरनिफ्राय 31 अक्ट'बरसिम सोलिगोन।